खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोनफानि उनाव मोनफा जिनाहारि जाथाय जादों क'क्राझाराव सासे बर' हिन्जावसाखौ साब्रै मुस्लिमफोरा हानजाय जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों थारैनो क'क्राझार जिल्लायाव मा जानो हमदों जाय क'क्राझार जिल्लाया BTRनि राजथावनि आरो बे जिल्लायावनो मोनफानि उनाव मोनफा जाथायफोरा नुजाथिबाय थादों गोबां समाज बेरेखा खामानिफोरखौ क'क्राझार जिल्लायाव जानायखौ नुनो मोननाय जादों साननैसो सिगांसो दायगैयै बर' सुबुंखौ गुबुन हारिनि सुबुंफोरा गाग्लोबदोंमोन बे जाथायनि गुबै दायनिगिरि रजत मण्डलखौ क'क्राझार पुलिसा हमनो हानायनि खौरां मोनथ'यैनि गेजेरावनो गोबां जिनाहारि जाथाय जानाया सोराङाव फैदों दा फिन आरोबाव जिनाहारि जाथाया सोराङाव फैबावदों सासे 13 बोसोर बैसोनि उन्दै बर' हिन्जावसाखौ साब्रै मुस्लिमफोरा हानजाय जिनाहारि खालामनायनि अजद सिखांदों क'क्राझार जिल्लानि सालाकाटि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय खावनिया बासानि साब्रै लाइमोन मुस्लिमफोरा हानजाय जिनाहारि खालामदों सासे बर' सिख्लाखौ जिनाहारि खालामजानाय नखरनि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया थांनाय 25 जुनावनो जानो मोन्दोंमोन हिन्जावसा गथ'आ सामफुर दैमायाव दुगैनो थांनायावनो मुस्लिम सेंग्राफोरा हिन्जावसानि सायाव गाग्लोबनानै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामदों जायजों हिन्जावसाया लोरबां जानानै दं आरो सोमखिखांदों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो सोरखार आरो पुलिसा जाहाथे मदद होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों लोगोसे दायनिगिरिखौ हमनानै जाहाथे फासिनि साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा हानजायै जिनाहारि जानाय जाथायखौ लानानै हिन्जावसानि नखरनिया अजद होनायनि उनावनो दायनिगिरिफोरखौ हमनानै पुलिसनो गथायदों ABMSनिफ्राय दायनिगिरि साब्रैनि मुङा फारियै आसराबुल आली रकिबुल हक टाइरुल आली आरो दिलदार आली शेख बिसोर साब्रै दुथांफोरखौ हमनानै पुलिसनो गथायनानै होनायनि अनगायैबो राजमिस्ट्रि साकु शेख जाय राजमिस्ट्रिया खामानि होनायनि मुङाव हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन बे दुथांखौबो पुलिसनो गथायनानै होदों ABMSआ निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव बिश्वनाथनिफ्राय उन्दै हिन्जावसाखौ लांखारनो नाजानाय सासे दुथांखौ हमनो हादों दुथांनि आखाइनिफ्राय 17 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाया खुनुरुखुमै रैखा मोननो हादों उत्तर प्रदेशनि दीपक पनवार मुंनि सुबुङा बिश्वनाथनि 17 बोसोर बैसोनि सिख्लासाखौ रेलगारिजों लांखारनो नाजादोंमोन बेयावनो दीपक पनवारखौ पुलिसा निउ बङाइगाव रेलवे स्टेशननिफ्राय हमनो हादों दीपक पनवारनाव गोबां सेबनायनि उनाव मिथिनो मोननाय बायदिब्ला समाज बिजोंनि गेजेरजों बिथांमोनहा लोगो मोनलायदोंमोन आरो मोजां मोननायनि जिआव फोनांनानै सिख्लाखौ गुबुन रायजोआव लांखारनो नाजादोंमोन बेनि अनगायैबो दीपक पनवारनिया बिसि आरो सानै फिसाबो दंखायोमोन होननानै फोरमायथिदों नाथाय हिन्जावसाखौ मोजां मोनफ्लानायनि नंखाय रादाय होनानै लांखारनो नाजादोंमोन दीपक पनवारा फोरमायथिबावनाय बायदिब्ला गाव UPनि थागिबि नाथाय गुजरातआव इलेक्ट्रिशियाननि खामानि मावो दुथाङा समाज बिजोंनि गेजेरजों गुबुन रायजोनि हौवाफोरजों मोजां मोनलायनायनिफ्राय जोंनि माखासे लाइमोनफ्रा सांग्रां जानो दासिमबो सोलोङाखै गोबां जाबाय गुबुन रायजोनि दुथांफोरा सोलो खालामनानै मोजां मोननायनि जिआव फोनांनानै गुबुन रायजोआव फानहैनाया गोबांखौनो पुलिसफोरा हमनोबो मोन्दों आरो बेफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों सांग्रांथिबो होबोनाय जादों नाथाय माखासे लाइमोनफोरा दासिमबो बेबायदि नंखाय मोजां मोननायनि फावथिनाखौ बुजिनो हायाखै जायनि थाखाय गले गले बेफोर जाथायफोरा जाबाय थानो मोन्दों भारतनि बिसायख'थि आय'गा बियाब दाफामनायनि सायाव फाइनाल अदेबानि जोबथा लिस्टखौ फोसावनानै होबाय नाथाय लुबैनाय बायदि जों मोननो हायासै BTC गोरोबथानि बायदि BTCनि सिङावनो BTCनि बियाबफोरखौ लानानै लकसभा बियाब दानो थाखाय BPF दोलोआ गोबां नारा-नाथा नाजानायनि उनाव आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोराबो गोबां दाबि खालामनायनि उनावबो बर' रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि जायाखै बियाब दाफामनायनि सायाव सिगां ड्राफ्ट फोसावनाय बायदियै क'क्राझार लकसभा बियाबखौ दोनफिननाय जाबाय आरो दरं लकसभानि मुंखौल' सोलायनानै दरं उदालगुरि लकसभा बियाब खालामनानै होनाय जाबाय जेराव BTC आरो BTCनि बायजोनि माखासे बियाबफोरखौ लाफानानै बे बियाबखौ दानाय जादों जेराव दरं उदालगुरि लकसभा बियाबनि सिङाव तामुलपुर गरेस्वर रङिया कमलपुर भेरगाव उदालगुरि माजबाद टंला सिपाझार मंगलदै आरो दलगाव बिधानसभा बियाब थागोन ओजोंहाय क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव गसाइगाव दतमा क'क्राझार बावखुंग्रि पर्बतझरा सिडली चिरां बिजनी मानास आरो बाक्सा बिधानसभा बियाबफोर थागोन लकसभायाव क'क्राझार आरो डिपुआल' सिगांनि बायदिनो ST खथा जागोन बिधानसभा बियाबनि बेलायावबो लुबैनाय बायदि जायासै जायनाखि सिगांनि समाव BTCआव 11 बिधानसभा बियाबफोर दंमोन 11नि मादाव 6 अदेबानि खावसेनि बांसिनानो ST खथामोन नाथाय दा बिधानसभा बियाबखौ 11निफ्राय 15 खालामनाय जादोंब्लाबो STफोरनि खथाखौ बांहोनाय जायाखै सिगांनि बायदियैनो 6
एसटी रिजार्भैनो दोनदों। गासै रायजोआवनो बिधान सभा बियाबाव एसटी खथाखौ मोनजिद'निफ्राय मोनजिगु बानायदों। बेराफारसेथिं दरं लकसभानि मुंखौ दरं अदालगुरि मुं सोलायनायखौ लानानै भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम साबायखर बावदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा आरो मुं सोलायनाया मोजाङानो जादों होननानैबो बुंथियो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। जायनाखि बिटिसिनि सिङावनो बिटिसिनि बियाबफोरखौ लानानै मोननै लकसभा बियाब नांगौनि थाखाय दाबि दैखांदोंमोन, नाथाय जायासै। बेनि सायाव बिथाङा बुंथिदों दि सुबुं सानखोनि थाखायनो जानो हागौ आलदायै अदालगुरि लकसभा बियाबखौ मोननो हायाखै। बिटिआरनि रग निर्मूल बिथांखिनि गेजेरजों दा हान्स फाउन्डेसना गं 20 मबाइल मेडिकेल इउनिट्स अदेबानि एम्बुलेन्स बेखेवनानै होदों। क'क्राझार, चिरां आरो बाक्सा मोनथाम जिल्लानि थाखाय गं 20 मबाइल मेडिकेल इउनिट्स अदेबानि एम्बुलेन्स राननानै होदों, जेराव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो सावस्रि बिफाननि इएम अरब कुमार दे बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय बोसोरावबो गोबां एम्बुलेन्स राननानै होनाय जादोंमोन आरो बे बोसोरनि जागायजेननायावबो गोथै देहा रोगाग्रा भेन राननानै होनाय जादों। बिटिआरनि रग निर्मूल बिथांखिनि गेजेरजों गोबां साब सेन्टार आरो हेल्थ सेन्टारफोरखौ जौगाहोनाय जादों। गोबां मेसिनारि इनस्टल खालामनाय जादों। बिटिआरआव डायलाइसिस खालामनो हानायनि राहा खालामनानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआरनि सावस्रि सिबिथायखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो रायजो राजाफोरनो मोजां सिबिथाय होनो थाखाय रग निर्मूल बिथांखिखौ लाबोनाय जादोंमोन आरो बे बिथांखिनि गेजेरजोंनो बेफोर हाबाखौ मावनाय जादों होननानै फोरमायथिदों। मैयानि सानाव गं 20 एम्बुलेन्स बेखेवनानै होनायनि अनगायैबो दुखुथिया नखरनि बेरामिफोरनो 5,000 रां अनसुंथाइ राननानै होनाय जादों आरो बोसोरफ्रोमबो सा 9,200 बेरामिफोरनो बे राङारि अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। जायनाखि बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव गोरोबलायनाय गैया होननानै खौरां बिजोङाव गोसारदों, बिनि सायाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों दि खौरां बिजोङाव सोरबा गोसो जानानै फोसावदों। जोंनि थांखिया बिटिआर ओनसोलाव गोजोन लाबोनाय, बयनोबो रैखाथि होनाय आरो जौगानायखौ 2 गुन खालामनाय। जाहाथे जोंनि ओनसोलाव जेबो बुथारनाय जाया आरो हिंसा जाया, बेफोरखौ थांखिनानै जों खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। फरायसालियाव मबाइल लांनायखौ बन्द खालामनो थांखि फोसावबाय सोलोंथाइ बिफाना। दिल्लीनि सोलोंथाइ बिफाना फोसावदों गोदान थांखि। दिल्लीयाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङि फरायसालिफोरनि सिङाव दानिया मबाइल लांनो मोननाय नंला। फरायसाफोरल' नङा, फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफ्राबो फरायसालिनि सिङाव माखासे जायगाफोराव मबाइलखौ बाहायनो मोननाय नङा, जेरै थाखो खथा, बिजाब बाख्रि, फरायसालिनि लेब आरो गेलेग्रा फोथारफोराव मबाइलखौ बाहायनो मोननाय नङा। फरायसालियाव फैनाय समाव फरायसाफोरनि नखरनि गाहायफोरा जाहाथे फरायसाफोरनो मबाइलखौ हरफाया, बेनि थाखायबो बुंथिदों सोलोंथाइ बिफाना आरो जुदि फरायसाफोरनो मबाइल हरफायोब्लाबो फरायसालियाव हाबनायनि सिगां मबाइलखौ लाखिनायनि अदेबानि लकाराव दोननायनि राहा खालामो, बेनि थाखायबो फरायसालिफोरखौ बिथोन होदों। सोलोंथाइ बिफाननिफ्राय फोरमायथिदों दि मबाइलखौ जों सानफ्रोमबोनि जिउआव बाहायो, नाथाय मबाइलजों मोजां आरो गाज्रि गोहोम खोख्लैयो। मबाइलनि गेजेरजों जों गोबां सोलोंनो हायो, नाथाय उल्था फारसेथिं बांद्राय मबाइल बाहायनायजों खायफा डिप्रेसनाव थानो गोनां जायो, खायफा हाइपारटेनसन, बेबायदिनो मोजां उन्दुनाय गैयै, समाजजों जेबो सोमोन्दो गैयै जानायजों लोगोसे बिजाब फरायनायावबो गाज्रि गोहोम गोग्लैयो। बेनिखायनो मबाइलनिफ्राय फरायसाफोरखौ गोजानाव दोननो थाखायनो दिल्लीनि फरायसालिफ्राव मबाइल बाहायनायखौ बन्द खालामनो थांखि लानाय जादों होननानै फोरमायथिदों दिल्लीनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय। रायजोआव रां जाख्ल'नायनि हेंथा राहा लानाया जागासिनो दङ। एसिस्टेन्ट रेजिस्ट्रार कअपारेटिभ ससाइटिज गुवाहाटीनि इउडिए महम्मद मुक्तार आहमेदखौ रां जाख्ल'नायनि दायाव हमदों। मानि लेन्डिं लाइसेन्सनि खामानि मावनायनि थाखाय रां जादोंमोन महम्मद मुक्तार आहमेदा। बेयावनो रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमजों हमजानो गोनां जादों। गुबुन मोनसे जाथायावबो रां लानायनि दायाव 3 सोरखारि मावख'गिरिफ्रा हमजानो गोनां जादों। लाहौरीघाट पुलिस थानानि साब इन्सपेक्टर मुकुन्द्र उपाध्यायनि दैदेननायाव दायनिगिरिखौ बेल होनायनि मुङाव मिजानुल हक आरो हिरक ज्योति देखा बिथांमोनहा 20,000 रां लादोंमोन। बे दायावनो साब इन्सपेक्टर मुकुन्द्र उपाध्यायजों लोगोसे मिजानुल हक आरो हिरक ज्योति देखाखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमआ हमदों। मख'नो गोनांदि रायजोआव रां जाख्ल'ग्रा गोबां सोरखारि मावख'गिरिफोरखौ हमबोनाय जादों, नाथाय रां जाख्ल'नायखौ बन्द खालामाखै सोरखारि मावख'गिरिफ्रा, जायनि थाखाय साफानि उनाव साफा हमजानो गोनां जादों रां जाख्ल'ग्रा माखासे सोरखारि मावख'गिरिफ्रा। बिजेपिनि सासे दैदेनगिरिखौ न'नि लांगोनायावनो गावथारदों। उत्तर प्रदेशआव बिजेपिनि सासे दैदेनगिरिखौ गावथारदों। मोनाबिलि समाव लामायाव बेरायबाय थानाय समावनो गावथारदों बिजेपिनि दैदेनगिरि अनुज चौधरी बिथांखौ।
बिथाङा गावनि न'नि लांगोनायावनो मोनाबिलि समाव बेरायबाय थादोंमोन। बेयावनो मटरसाइकेलजों फैनाय 3 दुथांफोरा बिथांनि सायाव गुलि गावदों। बे जाथाया उत्तर प्रदेशनि रादाबाव जादों आरो गासैबो जाथाया सीसीटीवीआव सेबखांजादों। दुथांफोरा गुलि गावनायनि उनावनो खारग'लांदों। ओजोंहाय जोखोम जानाय बीजेपीनि दैदेनगिरिखौ देहा फाहामसालि फारसे लांनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।